फरायसना आं नोंखौ नुयैया सानथामसो जाबायमोनलै बेसेबां थोरै भइस कल रायलायबाय थानोब्रा वाट्सएपआवनो भिडिअ कल रायलायनोसै नामा दे बिदिब्ला आं हरगासिनो upload झाला अरे आया निदालाय मा जाखोरा मा भिडिअ कल खालामबाबो नांथारला आया मा जाखोरा थै जाबाय र' बरिया जाखादोलै है आपल'डखौनो होखानोसैलां आया नेदालाय मा जाखो माथो आपल'डानो जाला मा जाखो गाज्रिसो जाबाय नामालै मबाइलालाय ओइ नेदालाय मा जाखो नेदा माथो सोलिला मा जाखो नेदानो थांबाय नामा मा जाखोब्रा नेदालाय मा जाखोलै नेदालाय बे सुवादा आरो मानो फन हरबाय थादो होद बिसखौ आरो हरबावदो होद ओरैनो नेट मोनखायाखै मा डिस्टार्ब होबाय थादोब्रा बेलाय हेलौ मालाय मा फन हरबाय थादोब्रा पाबजि गेलेनायफोराव डिस्टार्ब मा आसामाव नेट बन्द खालामबाय हेलौ सेस आसामाव इन्टारनेट बन्द खालामबाय मा जा दाना अनला खारिया जा मानो इदि जाखो आङो मानलायखौथ' फेमास जाबायमोन आं दा मा खालामबावनांगौ सेस मा जाबावगोन दा हिनजावखौबो नुनाय नंला हिनजावाबो एथ' गोजाननि लोगोबो हमनो थांनो हानाय नङा जे मा नोंफानि नेट बन्द खालामनाय जादोंलै फै दुगैलां जेब्लासिम आसामाव नेट फैफिना अब्लासिम आंबो दुगैया फै मा नेट दानबाय थगायदों खोमा नंगौबा मा जाबावगोन दा नेट गैयाबा एफा मोजां सेल्फि लानाया दहायो फट'खौनो आपल'ड खालामनानै नंला नेट गैयाबा मा जागोन दिनै दा आं मिथिखाया आं नोंनि इन्टारनेटखौ लाबोना होफै जानांगोन नङाबा आं नुदों रायलायखाया दोन नोङो आं नुदों रायलायखाया नोंखौ इन्टारनेटखौ बाबा ओंखाम जाफै जाया मानो जाया जाया आं फै एसे जाफै जाया
मानसे नेट बन्द जानायनि टेनसन जादों नों आरो ओंखाम जानायनि मानि नेट बन्द बेखौनो सानबाय थागोन नामा नोङो फै दा फै दे जिराय ओंखाम लाना फैगासिनो दङ आङो मा नेट बन्दलै गोदाव सोरावनो है जाला आङो नेटबो गैला माबो गैला थैनायानो साबसिन जासिगोन नामालै Gang band lucu nanggan isniफ्राय आंनियाव MM दोङो नोंसोर साथामबो आंनो 100 फैसा हरग्रो नोला फैसाया खालि फैसा जेब्लाबो हरदो एमएम हरदो सोना हो थाबनो नेट गैयानो माथो बोरै मोनदो ओइ आदा रनाय मा जाखो बाबुमोन Daya angni nonga roje angni nonga माला फैगोन ब्रा नाथायलाय दिनै फैगोन गाबोन फैगोन होनै बालायलांनोसैलाय आं माय फाय SMS फैदोंलै आंनावलाय दिनै नेट फैबाय नामा उहु नेट फैबाय माथो लोगोफोर आरो मा बुंबावनो गोबांनियानो गोबां प्रब्लेम जादोंमोन जेब्ला आसामाव नेट गैया जादोंमोन ओमफ्राय नै जोंनि सेंग्राफोरनिखौ दिन्थिनो हानाय नंलिया मानोना बिसोरनिया बांद्राय जाथारदों खुसिया जेब्ला नेट फैबाय सासेया दुगैया होननानै बुंदोंमोन नेट फैयाब्ला ओमफ्राय नेट फैनाय लोगो लोगोनो बियो जेबो गानालासिनो दैमायाव ज्राव बारजोमहैखाबाय सासेया ओंखाम जाया होननानै बुंदोंमोन बे ओंखाम जाया होनना बुंनाया गोबां जाना लानानै खिगुलायनाय जाहैदों आरो पाबजि गेलेनायाथ' बै सांनिफ्रायनो बारलाबायनानै खर'मानि दोलाजोबना दं बिसोरनिया गोबां जानायखाय जों बेखौ दिन्थिथ'वासै लोगोफोर दिनै बेनोसै गोजोन्थों